आगे देखो होता है क्या दूध का दूध पानी का पानी देखा जाएगा बाद में डेमोक्रेसि देश जाहैबाय बयहाबो मोनथाय दं हयथ' जोंबो जोंनि भारतीय जनता पार्टी जिनिखि दल बेखौ जोङो मजबुत खालामनो थाखाय चारिय'फाले बेफोरबायदि प्रग्रामखौ लाबाय थानाय जादों जयनिं प्रग्रामखौ निस्सय उद्देश्यआथ' बेनो पलिटिकेल पार्टिफोरनि उद्देश्यआ बेनो माने पावार पलिटिक्स हयथ' मोनसे समाव जोङो बिटिसि ओनसोलावबो जोङो अलरेडि दंखायो एलायन्स सरकार हिसाबै फैगौ समफ्राव जोङो जोंनि दोलोखौ आरो गोख्रोंसिन खालामनो थाखाय जों बेफोरबायदि हाबाफारिखौ लादों बेनो जोंनि थांखि नङा आं बेखौ बुंनाय नङा थारमाने सरकाराथ' सरकार सोलिगासिनो दं मावगासिनो दं बारा गोबावबो जायाखै सरकार हिसाबै हयथ' सम नांगोन समय नांगोनल'जों जाला जेनेबा एसे प्लेन पलिसिफोर बा ट्रेन्सपारेन्सि निस्सय नांगोन अब्ला जोङो बेयाव मोजाङै जयै बा बिजेपि इउपिपिएल बा जिएसपि जोङो निस्सय उननि समफ्रावबो जोङो जयै हयथ' खामानि मावलांलायनो हागोन जुदि जोङो ट्रेन्सपारेन्सि लाबोनो हायोबा खारन प्रयजन दं खारन 1.5 बोसोरल' जादों दा 1.5 बोसोरल' जादों होननानै जुदि एलेहुवा खालामोबा रायजो राजाफोरनि खोथा थाबाय बिथांमोननो खोथा होनाय थाबाय समाजनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनायनि खोथा थाबाय दा परिबेसाबो मोजां शान्ति मोनसे परिबेस बे परिबेसाव रायजो राजाफ्रा माबा मोनसे मोननो लुबैनाया निस्सय बे स्वाभाबिक बा माने आसाफ्रा थागोन रायजो राजाफोरनाव बे आसाफोरखौ किंचित हलेव जुदि सुस्रांनो हायाब्ला निस्सय कुइसन खालामगोन मोनसे समाव रायजो राजाफ्रा बेखायनो आं सानो फैगौ समफ्राव जाहाथे मोजाङैनो बे सरकारा साबसिननिफ्राय साबसिन खुंलांनो हागोन बेखौ मिजिंथिनानै बेथ' डेम'क्रेसि देशसो जाहैबाय डेम'क्रेसि देशआव नोङो कुन नेसनेल कुन रिजनेल बेजों खोथा गैया दल दानायानो जेराव बादा गैयाबा नोङो दल खालामनायानो जुदि बादा गैयाबा बेयाव नों नेसनेल पलिटिक्सखौ नागारनांगौ जोगारनांगौ होननायनि खुनु मिनिं थाया आरोखि बयहाबो मोनथाय दं आरो भारतीय जनता पार्टी हिसाबै नेसनेल दलबाबो गुबुन दलफोरबायदि सोरखौबा नासयनानै सोरखौबा नेवसिनानै मालाबाबो सरकार सालायबोफेराखै बयखौबो बजबनानै लानानै सरकार सालायनायनि प्लेनिं बा प्लान पलिसिफ्रा दङ गोबां हारि हारिसाफोर दं बे ओनसोलाव बिटिसिआवबो आसामावबो बयखौबो बजबनानै लानानै सरकार सालायलांनायनि मोनसे परिकल्पनाया दङ प्लेनिंआ दङ जाहाथे समान मोनथाय बयबो मोननो हायो बे पलिसिजों खारबाय थादों सबका साथ सबका बिसास सबका मा होनो बेखौ प्रयास बे मोनसे आदर्शजों खामानि मावबाय थादों गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोनहा अहरह सेस्था खालामबाय थादों वार्किं डेआनो मथा मथि 2टासिम बा गोबाव सम खामानि मावनो हानाय केपासिटिनि गोबां दैदेनगिरिफोर दं 24 घन्टायाव मथा मथि 16 घन्टा खामानि मावग्राफोर दङ दा जोङो आसा थिदों जोंनि ओनसोलाव बा आसामाव बा बिटिसिआवबो निस्सय उन्नतिया जागोन डेभेलपमेन्टआ जागोन खिन्थु समय नांगोन धैर्यबो नांगोन नैबे बेखौथ' जोङो ना जेनेबा बेबायदि जुदि खोथा बुंदोंबा जेनेबा जोंथ' बिनि एगेन्स्टआव जेबो बुंफेराखैबो बा बिथांनि सायाव जों जेबो एलिगेसनबो लाबोआखै जोङो जास्ट माने भारतीय जनता पार्टी हिसाबै जों बाव जोंहा सावरायलायनो बा प्लेन पलिसि खालामलायनो थाखाय अफिस नांगौ हिसाबै जों अफिस गायसनदों कुइसनाबा मामोन बे जेनेबा कुइसन खालामदों जानो हागौ बिथांखौ ना गिनानै बुंखो ना मानानै बुंखो बे गावनि खोथा खिन्थु बियो आनफर्चुनेट जोंनि थाखाय आगे देखो होता है क्या दूध का दूध पानी का पानी देखा जाएगा बाद में टटेल 60 जनसो जयनिं जाबाय बेयाव जोङो 30 जन मोनबाय आरो सान्थिफुराव मोनसे आरो मा होनो बेखौ सामुदैसा बेयाव मोनसे प्रग्रामनि जयनिं प्रग्राम लानाय जादोंमोन थ' मोनथामजों जों दिनै 60 जनसो टटेल जयेन जाबाय आरो गोबां माने लिस्ट आरो डाटा दं जोंनाव दा जयेन जानो थ' फैबाय थानाय समफोराव बिथांमोना जोंखौ हांख्रायगासिनो दं जों माने बिथांमोननि खाथियाव नुजाहैनो हायाखै गोबां माने पार्टिनि मावनांगौ खामानि थानायनि थाखाय
थ' फैबाय थानाय समाव जों बिदिनो जयनिं प्रग्रामखौ लालांबाय थागोन रायजो राजाफ्रा जिहेथु जोंखौ हांख्रायहरदों उफायथ' गैया। जोंनि जयेन जानायाथ' जेन'बा जेबो माबा गैया जों जेन'बा माखासेफोरबो बिथिङाव जेन'बा खामानि मावनाय मा मावनाया जों दुरबल जाबाय थानाय नुनायखाय जोङो जेन'बा एसेबो सुबिदा थुबिदा मोनैखाय बा माबा मोनसे जेन'बा जेबो उन्नति जानाय नुयैखाय जोङो जेन'बा ओंखारनाय जाबाय इउपिपिएल दोलोनिफ्राय जों फैनाय जाबाय आरो जों जेबो दुखु मोनाखै जेन'बा माबादोंबाबो जों जेबो सानाखै जों ओरैनो ओंखारलायनायल' जादों आरो माने जेबो माथो उन्नतियानो गैया जेबो उन्नति जानाय नुवाखै पाब्लिकफोरनि फारसे जेबो माने रिलेसन गैया आरोना पाब्लिकजों माबा मोनसे मावनो माबाबाबो जोंना हनै मानो प्राइमारि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जायो जेबो रेसपन्स होआ पाब्लिकखौ जों बेसेबां खामानि मावदोंमोन हरना सरना जों खाथिदोंमोन बेसेबां जोङो जेन'बा खामानि मावना होदोंमोन इउपिपिएलखौ देरहाहोहरदोंमोन सान हर जेन'बा ओंखाम गैया दै गैया जों मोना गुना खाथिदों देरहाहोहरदों बेफोरबायदि जेन'बा बेफोरबायदि माबाखौनो जेन'बा दुखु होयोबा जोंबो माबानानै थानो हानाय नङाना जेन'बा जोंबो थाखा फैसा गारबाय हरबाय जेन'बा गारि मथर लाङो ग्रोम ग्रोम जों थाखा फैसा हरो गारना हरो बायदिसिना जों मिथिं दावथिं थाङो थाखा फैसा गारनानै हरो ओमफ्राय जोंखौ जेन'बा दा बेफोरबायदि दुखु होयोबा जोंबोथ' जेन'बा सोलायनांगोन बेफोरबायदिखौ साननानै जोङो जेन'बा दायो सोलायनाय जाबाय